जेब्ला मानसिया दै बानायाव बा दैनि दाहाराव बुसोमजानानै गब'नानै थैनोसै जायो, बे समाव मानसिया मेथेखायाव हमग्रांलाय बहाबा बेमफोराव हमग्रांलाय बेफोरबायदि खालामो। हाग्रामानि बे अबस्था, मानोना भट आइडि गैयै जोहोलावजोफोरखौ लानानै, जायखौ लानानै जोंनि बड'फा इउएन ब्रह्म बिथाङा गावनि सानस्रिजों मोनसे महान गेदेमा सानस्रिजों दिनै हारि दाखांनायनि गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों। बे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोंनि जा जोलै, बे जोलैखौ फोजोबस्रांनायनि थाखाय राजखान्थिनि खैसाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा, खिन्थु गावनि फिथाइखौ गावनो मोनगोन। मानोना नै जों बावैसोनो होनो थांगासिनो दङ। आं नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ जे MP इलेक्सननि उनाव हाग्रामाया बियो UPPL आवहाय मार्चआप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला। 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा BTR आव गायसनजादों आरो फैगौ 15 अक्ट'आव जोंनि सरकार गायसन सान जागोन। गतिके बेखौ लानानै मैया 10 तारिखनिफ्राय जोङो मोनसे अफिसियेल प्रग्राम लादों, जाय प्रग्रामफोरनि गेजेरजों जोंनि थांनाय 3 बोसोरनि गेजेराव जोङो समाजनि थाखाय मा लाबोनो हादों बेखौ जोङो दिनै फोसावनायनि थाखाय बे खामानिखौ मावनाय जादों। मानोना रायजो राजाफोरखौ फोरमायथि होनाया बे जोंनि दायथ'। गतिके बेफोरखौ लानानै जोंनि खामानिया दिनै बेयाव नुजादों। सार, BTR सरकारा दासिमावलागै हा गैजायै सुबुंफोरनि बेसेबां? ओरैनो जोंनियावहाय 60% बांसिन मानसिया दाबो हा गैया BTR आव। आं केवल बर'निखौल' बुङाखै, बेवहाय गासैबो जाथि जन'गोष्ठीखौ लानानै। गतिके बे 60% हा गैजायै मानसिफोरनो हा होनायनि दायथ'खौ जों बोसोरबानि गेजेराव 100% होनो नाजागासिनोबो दङ। जोङो आसा दङ 100% नङाबाबो 80-90%नि गेजेराव जों बेखौ मावथारगोन। मानोना थांनाय बोसोरथामनि गेजेराव जोङो दासिम 86,470 न'खरनो जोङो हा पाट्टा राननानै होबाय। दा बावैसोनि समनि गेजेरावनो जों मोनसे खामानि मावगासिनो दङ। खोब एमेजिंलि जोङो 1 लाखसो फेमिलिनो जोङो हा पाट्टा होनायनि थाखाय थिरांथा खालामदों। जों सानो जोंनि दिनाव जों हानि समस्याखौ फोजोबगोन। हानि थाखायनो जोंनि गेजेराव बिदा फंबायनि नांलायलायनाय बुलायलायनाय, हानि थाखायनो जातिजों जाति एना-एनि, हानि थाखायनो ब्लाड सेड, बेफोरखौ जों फोजोबनानै सान्तिखौ जुगामि गायसननायनि थांखिजोंनो जोंनि हाबाफारि। सार, BPF दोलोआ दासिमाव लाइमोनफोरखौ लानानै, फरायफुनाय लाइमोनफोरखौ लानानै जयनिं हाबाफारि लागासिनो दं। बेनि सायाव मा बुंनो सानो? जेब्ला मानसिया दै बानायाव बा दैनि दाहाराव बुसोमजानानै गब'नानै थैनोसै जायो, बे समाव मानसिया मेथेखायाव हमग्रांलाय बहाबा बेमफोराव हमग्रांलाय बेफोरबायदि खालामो। हाग्रामानि बे अबस्था, मानोना भट आइडि गैयै जोहोलावजोफोरखौ लानानै, जायखौ लानानै जोंनि बड'फा इउएन ब्रह्म बिथाङा गावनि सानस्रिजों मोनसे महान गेदेमा सानस्रिजों दिनै हारि दाखांनायनि गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों। बे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोंनि जा जोलै, बे जोलैखौ फोजोबस्रांनायनि थाखाय राजखान्थिनि खैसाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा, खिन्थु गावनि फिथाइखौ गावनो मोनगोन। मानोना नै जों बावैसोनो होनो थांगासिनो दङ। आं नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ जे MP इलेक्सननि उनाव हाग्रामाया बियो UPPL आवहाय मार्चआप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला। मानोना बिनि सायाव बेलेग धरननि मोनसे बारहुंखा फैगासिनो दं।